खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समनि मोनसे बिग वार आपडेट थारैनो मख'नांगोन जे बे समाव गोलाव सम भारत पाकिस्ताननि गेजेराव मोनसे दावहा सोलिबाय दंमोन आरो बे दावहा सोलिनाया थुंगेबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट बिथां डनाल्ड ट्राम्पआ बे समाव बे बाथ्राखौ रोखा खालामना होदों टुइटारनि गेजेरजों फोरमायथिदों जे बे समाव इन्डिया आरो पाकिस्ताननि जे दावहा सोलिबाय थानाय आरो बे दावहा सोलिबाय थानाया गोलाव सम सावरायलायनायनि गेजेरजों बे समाव थुंगेबाय होननानै फोसावथिदों थामहिनबा बे समाव बिथाङा साबायखर बावदों भारत हादरखौ आरो पाकिस्तानखौ बे गिदिर बिथांखि लानायखौ बे समाव साबायखर बावदों बिथां आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायथिदों जे गोलाव सम मोनसे सावरायनायनि गेजेरजों थामहिनबा सावरायनायनि गेजेरजों बे समाव मोननै हादरनि गेजेराव बे समाव दावहाखौ दोनथ'बाय होननानै बिथाङा फोरमायथिदों आरो लोगोसेनो बिथाङा कंग्रेचुलेसन होदों थामहिनबा बे समाव गाहाम हामलायथि होनायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो ब्रेकिंनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों थारैनो मोनसे बिग वार आपडेट नोंथांमोननि गेजेराव गोलाव सम भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव सोलिनाय दावहा बे दावहाया दासान्दि थुंगेबाय थामहिनबा दिनै 5 रिंगा बेलासिनि 5 रिंगानिफ्राय बे समाव थुंगेबाय होननानै फोरमायथिदों बिथां डनाल्ड ट्राम्प बिथाङा